दिनै थेलिसालाव खुंफुंजानाय 25थि खेबनि थाखाय रुफाथि मायथाइ फोरबो हिसाबै बिथांमोना रंजालि बैसागु फोरबो फालिदों, जायखौ जोंनि बाहाय थानाय जोंनि सिसुफानि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे बैसागु खुंफुं आफाद बिथांमोननिसिम गिबियावनो बेबादि मोनसे माहारियारि फोरबोखौ खुंफैनायनि थाखाय जोङो जोबोरैनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय हामबायनाय होदों आरो नोंथांमोननि गेजेरजों जोङो गासै आरोबाव जे नैबे बैसाग दानाव बयनिसिमबो आरोबाव खेबसे जोङो बैसागुनि गाहाम हामलायथि जों बावहरनो सानो आरो जोंनि बे गलाघाट हालामाव रायजो जानाय गासै बर' आइ आफा बिदा फंबायनि थाखाय आरो बे सिसुफानियाव थानाय लोगोसे बिथांमोननि बैसागु फोरबो फालिनायजों जाहाथे जोंनि अराय जोंनि माहारियारि फोरबोनि मोनसे आब्रुथि आरो माहारियारि फोरबोनि जे मोनसे गनायथि सिनायथिखौ लानानै बर'फोरनि थाखाय बेयो मोनसे दावगानायनि गोहो जाथों। बे बैसागु फोरबोआ आरो बोथोरजों खाब जानानै जों बयहाबो आबादाव दावगाहोनायनि थाखाय आरो गुबुन गुबुन साननाय हनाय बायदि बर'नि गेजेराव न'खरनि साननाय हनायजों लोगोसे बेबादिनो फरायसाफोरनि जोंनि गासै सोलोंथाइखौ लानानै बयबो जों दावगानायखौ हास्थायो आरो बेनि थाखायनो जोङो आरोबाव नोंथांमोननि गेजेरजों खेबसे बेबादि मोनसे दावगानायनि थुलुंगानाय बयहाबो मोनथों आरो अबावनाव जों आर'ज गाबो जाहाथे बयबो गोजोनै खौसेयै आरो रंजा बाजायै बे बैसागुनि फोरबोनि मोनसे नेरसोन हिसाबै रंजानानै थानाय, गोसो खुसियै थानाय आरो गासिबो गोबां जेंनानिफ्राय जाहाथे जों उदां जालांनो हागोन, बेखिनि मोनसे अबावनाव आर'ज गाबनायखौ लाखिनानै बयनिसिमबो खेबसेबाव बे हामलायथिखौ बावहरनानै आं नोंथांमोननि गेजेरजों खावलायो।